जोंनि जिबनाव बहुत दुखु खस्थ'नि स्ट्रागलजों जोङो फैबाय 1986 निफ्राय जोङो आं सेक्रेटारि जाजेननायाव ओरैबायदि मोनसे आं थांखि लादों बेनो फार्स्ट बेनो लास्ट बे मोनसे आंनि जिबनाव आंहा साननानै थाखादोंमोन दा दिनै लास्ट पर्यायसिम फैनानै गेजेर ससेयाव मा जादों मा जायाखै बेथ' थांबाय आंनि लाइफआव मोजां साख्रि फैदोंमोन आं बेखौ लायाखै आङो बे दैमालुखौनो फोथांथारगोन होननानै समायखेरा लाखानाय बायदि जानानै आं दिनै बे पर्यायसिम फैदों दिनैनि दिनाव आंनि बे गोबाव समाव बिदाय जालांनाय फरायसाफ्रा दिनैनि थारिखआव फैनानै बरायफैदों बाहाय आंहा जोबोद साबायखर बेनिख्रुइ साबसिन आंहा जिबनाव मोनगोनखौ आं सानाखै दिनैनि दिना जोबोद अनलायनाय आरो माने बाख्नायनाय दिन जारिमिन सान बे गोबाव माने आङो हाबा जायै सिगांनिफ्रायनो माने बाहाय खालामदोंमोन बिनिफ्राय उनाव बैसो जानाय लोगो लोगो बोथोरनि थिननायाव आङो हाबा जादों आंनि बिहाव बिखुनजोआ जोबोद गोरों आरो आंनि मिसेसनि फेमिलिफ्राबो जोबोद गिदिर दा बिथांमोना आंनो साख्रि होदोंबाबो आं लायाखै दा बाहाय मिसेसआ माने बियो गोजानावबो थांजानो बादोंमोन आरोखि साख्रिखौ बाहायनो मोनबाय बायले खोमा होननानै थादों दा बेहाय एखमबा ओरैबायदि माने दुखु मोनो एथ'ग्राब सेक्रिफाइस खालामबाय नोंसोर साख्रियानो जायाबा मा मावबावखो ओरैनो थादोना हाल मावदोना होनो बे समाव आं बुंदोंमोन मानो हाल मावनांगौ गोरों मानसियालाय जोङो बे स्कुलजों मोनजायाब्लाबो इसोरा जोंनो माबा मोनसे दान होखागोन बे दानजोंनो जों मोनजागोनब्रा नोङो आंबो बुङोमोन बेनिफ्राय बियो दुखु थाब्लाबो बियो उनाव गोजोनोमोन ओमफ्राय बियो सानखायो बेबो इडुकेटेड मानसिखाय माने इडुकेसनानो एसे माने जोंनि माने सम्पति बा इडुकेसनानो जोंनि मान सन्मान होननानै बेयो आंनि मेसेजआ सानोमोन गावहा जिबनाव दा साख्रि मोनबाय बे साख्रि मोननायनि जिबनाव बांसिन गोजोननाय थादों आंनि फिसाया मोनाब्लाबो बियो सेक्रिफाइस खालामथोंसै आङो जाहोगोन होननानै आंनि मेसेजआ बुङो दा दुखुखौ बारा खामाखिसै आरोखि दा बेखिनि जिबना बेखिनियाव फैदों आरोखि आंनि गथ' गथायखौथ' मा होनबावनो बुंनोबो लाजियो थेवब्लाबो आं खिन्थानोसै आंहा सानै गथ' दंमोन माने सासे फिसाजो बे ओमफ्राय सासे फिसाला आं फिसाजोखौ MA पास खालामहोनानै बिलाइहरबाय आरो सासे दा रासियानिफ्राय डक्टर जानानै फैबाय दा इण्डियाआव मोनसे एग्जाम होगोन बेखिनि आरोखि दा माने फिसाला सासे फिसाजो सासे बे दा रासियानिफ्राय 6 बोसोर थानानै MBBS खौ कमप्लिट जानानै फैबाय दा दिल्लीयाव बेयो दङ एग्जाम होनो थाखाय MCI नि माने 38 इयार्स फरायदों थांदों खबराबो मोनलायलाय गोजाननि दिनै जे लास्ट अबस्थायाव मोनबाय खुब मोजां मोनदों आरोखि गोजोननाय मोनो माने दिनैनि बादि मोनसे मोजां माबा मोनाखै आरोखि रिटायार्डआ जादोंबाबो मोनाखै आं 22 आवनो जादों खिन्थु दिनैनि बे दिना बयखौबो लेंहरनानै जोंनि डिपु बाहायना मोनसे प्रग्राम बानायदों बेवहाय बिसोर नुजाफैनो हादों बिसोरखौ नुनानै आं मोजां मोनो आरो बे गोलाव समाव सुजुग अभिषेकआ माबायदिमोन फोरोंनायनि बेलायाव सोर आंनिया आंथ' इसोरनि अननायाव बेमार आजारावबो गोलैफेराखै थाखा फैसा मोनाब्लाबो बे दिगे आङो खुनु गाहायाव थायाखै जेसे हागौ आं एसे सार्भिस होदों माने आंनि जिबननि क्वालिटि आरो जिबननि माबायानो गोहोआनो बेल'खा जेसेबां हागौ एसेबां आङो बे 38 इयार्सखौ माबा खालायदों आरोखि सरकाराथ' खालामथारनांगौ जों खावलायहरो आरोखि खालायनांगौ खालायोबा जे जोंनि जायो बे नङा बेहाय रायजो राजानि खारन जोंनि बे फिडार स्कुलफ्राव बिराद गाहायाव थानाय LP स्कुल दंमोन बे जायगानि गथ' गथायफ्रा गोदो खुनुरुखुम LP फरायबाय थाबाय गामि दरसे सानै साथाम गाहामल' हाइ स्कुल ME स्कुल फरायनाय दंमोन जों बेखौ हाग्रा बंग्रानि गेजेराव जे खालायनो हाबाय खालायनानै दिनै जोंनि छात्रफ्रा हाजार जाबाय आरो 38 इयार्सआव आरो बे एरियायावथ' दा
मथा मथि घरे घरे मेट्रिक पास बिए पासआबो ओंखारगासिनो दं बेनो आरो जोंनि माबा देरगानांगौआ